India vs Pakistan military power सोरनाव बांसिन दं? खुलुमबाय लोगोफोर, साननानै ला दावहाया फुल फ्लेजेड जामारबाय। अख्रां सायाव बिरथिंदों दावहारुफोरनि फाइटार जेट। दैमा आरो लैथोमाफोराव दावहारुफोरनि जाहाज सुथुरजों होसोलायनाय आरो हायाव रोजा रोजा टेंकनि हाद्रि गुफुंलायनाय। फारसेथिं गसंनानै दं महाशक्ति इन्डियाननि सेना जाय गोबां टेकनिक आरो गोहो गोनां, आरो गुबुन फारसेथिं दं नसुंसेनिनो हादोर पाकिस्तान जाय गावनि सेना एबा सान्थ्रिफोरनि गोहोफोरखौ बांहोनो थाखाय सान हर नाजागासिनो दं। नाथाय जों साफ्रोमबो इन्डियानि गोसोआव मोनसेल' सोंथि, जुदि दावहाया थारैनो फुल फ्लेजेड जामारोब्ला सोर देरहागोन, भारत ना पाकिस्तान? फै जों बे भिडिअनि गेजेरजों एसे मिथिना लानि सोरनाव बांसिन गोहो दं आरो सोर देरहागोन। लोगोफोर, दावहानि फोथारा जेसेबांखि गिथावनायानो जाया मानो, गिबियाव बेनि बिथायानो जाबाय फैसा एबा रां। इन्डियाननि मिलिटारि एबा डिफेन्स बाजेटआ जाबाय $75 बिलियन, माने 6,22,000 करोड़ रुपया। बुहुमनि टप बाजेटफोरनि मादाव इन्डियायाबो मोनसे। बे फैसाफोरजों इन्डियाया माखासे मडार्न हाथियारफोर बायो, माखासे टेकनिकफोर फोरोङो आरो सेनाफोरखौ वर्ल्ड क्लास ट्रेनिं होयो, जेरै राफेल जेटआनो जा, आपाचे हेलिकप्टारानो जा एबा तेजासआनो जा, गासैखौबो बे फैसाजोंनो फोरोङो। बेखायनो भारतनि मोनफ्रोमबो आगानावनो सुथुरफोरनि थाखाय गिथावना। दायो एसे पाकिस्ताननिखौबो नायदिनि। पाकिस्ताननि मिलिटारि बाजेटआ जाबाय $7.64 बिलियन, माने 2,122 आरब पाकिस्तानी रुपया। बेयो इन्डियानि बाजेटनि खालि 10% समान। बेखायनो दायो पाकिस्ताना गावसोरनि बाजेटखौ बारायनो थाखाय जुजिगासिनो दं। लोगोफोर, दायो बियो क्लियार जाबाय जे मिलिटारि बाजेटआवथ' पाकिस्ताना इन्डियानजों जेबो पात्ता मोनखाया। नाथाय बेबायदि नङा जे फैसाजोंल' दावहायाव देरहासार जागोन। बेखायनो जों माखासे बिथिंखौबो नायनोसै। मिलिटारि रेंकिंनि बिथिङाव ग्लबेल फायार पावार इन्डेक्स 2025 नि बादिब्ला इन्डियाया वर्ल्डनि मादावनो गासै 145 हादोरफोरनि गेजेराव 4th रेंकआव दं, 4थि मासियाव दं। बे रेंकआ इन्डियाखौ बुहुमनि मादावनो मोनसे गोहोगोरा हादर हिसाबै सिनायथियो। गुबुन फारसे पाकिस्ताना 2025 नि बादिब्ला 12 रेंकआवसो दं आरो। एक्चुअली 2024 आव पाकिस्ताना 9th प्लेसआव दंमोन, खिन्थु दायो 2025 आव 12 रेंकआवसो थांबाय आरो। अब्लाबो थिगानो, पाकिस्तानाबो एसेबां लोरबां नङा, खिन्थु इन्डियाननि रुजुनायाव पाकिस्ताना हाया, जेब्लायबो गाहायावसो थाखायो आरो। स' लोगोफोर, दावहानि फोथाराव मेन हिर'आनो जायो दावहारुफोरासो, जायखौ रौनिया हानजा एबा मिलिटारि होनना बुङो। गासै इन्डियायाव दायो 14,55,550 एक्टिभ मिलिटारिफोर दं, जायफोरानोखि सान हर गांनाय उखैनाय सहायनानै हादोरखौ रैखा खालामगासिनो दं। बेनि अनगायैबो भारतआव 11,55,000 रिजार्भ मिलिटारिफोर दं आरो 25 लाखसो पारामिलिटारिफोर दंबावो, जायफोरानोखि गोनांथि जानाय समाव हादोरनि थाखाय जिउबो होनो हायो आरो सुथुरनि जिउखौबो फोजोबस्रांनो हायो। गुबुन फारसे पाकिस्तानाव गासै 6,50,000 एक्टिभ मिलिटारिफोर दं आरो 5,50,000 रिजार्भ मिलिटारिफोर दं, आरो बेनि अनगायै 3 लाखसोल' पारामिलिटारि फर्स दं आरो। जेराव भारतनि रुजुनायाव पाकिस्तानाव खम, भारतआ फानसे बारा मिलिटारिफोर दं। नाथाय दावहायाव संख्यायाल' देरहाहोआ, माखासे हाथियार, दावहाथिलि आरो टेकनिकफोराबो गेम चेन्ज खालामनो हायो। भारतनि गोहोखौ जों अख्राङावबो नुनो मोनगोन। फै जों अख्रांनि दावहाखौबो एसे नायनि। लोगोफोर, अख्रांनि दावहा होनोब्ला गिबियावनो जोंहा फाइटार जेटनि खोथा फैयो, नङा होमबा? थ' इन्डियायाव दायो गासै 2,296 एयारक्राफ्ट दङ। बेनि गेजेराव 606 थाया फाइटार जेट। बेफोरनि मादाव सुखय, राफेल, तेजास, मिराज 2000, मिग-29 बायदि स्ट्रं बुहुमनिनो गोहोगोरा फाइटार जेटफोरा इन्डियायाव दं। गुबुन फारसे
फारसे पाकिस्तानाव 1434 थाल' टटेल एयारक्राफ्ट दङ। बेनि गेजेराव 387आ फाइटार जेट जेरै ZF-17 थान्डार, F-16, मिराज 3x5 बायदि फाइटार जेटफोरा पाकिस्तानाव दं। अब्लाबो पाकिस्तानी फाइटार जेटफोरा इन्डियाननि रुजुनायाव गोहोफोरा खम। ZF-17, F-16 आ थारैनो जोबोर मोजां गोहोगोरा, अब्लाबो इन्डियाननि फाइटार जेट सुखय आरो राफेल बायदि गोहोगोरा फाइटार जेटनि खाथियाव थावरिनो हाया। आरो ट्रान्सपर्ट प्लेननि बागै बुङोब्ला भारताव गासै 264 ट्रान्सपर्ट एयारक्राफ्ट दङ, जेरै C-17 ग्लबमास्टार, C-130J सुपार हारकुलेस आरो IL-76 बायदिफोर। बेफोर ट्रान्सपर्ट एयारक्राफ्टफोरा मिनिटावनो हाथियार आरो सेनाफोरखौ मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम दोनहैनो हायो। गुबुन फारसे पाकिस्तानाव गासै 60 थाल' ट्रान्सपर्ट प्लेन दं, जेराव C-130 हेरकुलेस आरो IL-78 बायदिफोरा दं। माने इन्डियानजों रुजुना नायोब्ला पाकिस्तानाव खम दं। हेलिकप्टारफोरनि फारसे नायोब्ला इन्डियायाव गासै 869 था हेलिकप्टार दं, जेराव AH-64E आपाचे, चिनुक, रुद्रा, अर्स, AL ध्रुव बायदिफोरा दं। आपाचेखौ बुहुमनि मादावनो गंसे गोहोगोरा एटेक हेलिकप्टार होनना मिथियो। फारसेथिं पाकिस्तानाव गासै 352 थाल' हेलिकप्टार दं, जेराव AH-1 कब्रा आरो AMI-17 बायदिफोरा दं। एटेक हेलिकप्टारफोरनि बिथिङाव नायोब्ला इन्डियायाव गासै 40 थाल' एटेक हेलिकप्टार दं आरो पाकिस्तानाव 57 था दं। थेवब्लाबो आपाचेनि ताकत आरो गोहो आरो टेकनिकआ पाकिस्ताननि कब्राखौ उनाव दोनो। बेनि अनगायैबो जोङो एयार डिफेन्स सिस्टेमखौबो एसे नोजोर होनोसै, मानोना एयार डिफेन्स सिस्टेमानो जोंनि थाखाय मोनसे कवच बायदि खामानि मावो। बे एयार डिफेन्स सिस्टेमानोखि माने बाहेरनिफ्राय फैनाय गासैबो ड्रन, एयारक्राफ्ट, मिसाइल, रकेट, आर्टिलारि गासैखौबो माने बे एयार डिफेन्स सिस्टेमानो होबथायो, गावख्लायजोबो। इभेनआनखि माने इन्डियानि एयार डिफेन्स सिस्टेमा माने बाहेरनिफ्राय फैनाय बालास्टिक मिसाइल आरो निउक्लियार बमखौबो होबथानो हानाय गोहो दं होननानै जों एसे मिथिदों आरो। दा बे बिथिङाव इन्डियायाव गासै 12 था एबा 12 रोखोमनि एयार डिफेन्स सिस्टेम दं होननानै जों मिथिदों आरो बेनि गेजेरावनो 1100निबो बांसिन लान्सारफोर दं होननानै जों मिथियो। बेनिख्रुइ बाराबो जानो हागौ एबा खमबो जानो हागौ दै, जों दा मिथिनाय बायदिब्ला बेसांखिनिखौ मिथिदों आरो इन्डियानि एयार डिफेन्स सिस्टेमनि हाइएस्ट रेन्जआ जाबाय 400 किल'मिटारनिफ्राय 600 किल'मिटार बेनि गेजेराव थायो आरो। बेनि गेजेराव मस्ट पपुलार आरो गोहोगोरासिन एयार डिफेन्स सिस्टेमा जाबाय S-400 BMD आरो आकाश। आरो बेनि अनगायैबो गं 6 एयारक्राफ्ट दं होननानै जों मिथिदों। गंथामा जाबाय मेट्रा आरो गंथामा जाबाय फेलकन। स' लोगोफोर, दायो ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ फुटेज भाइरेल जागासिनो दङना, पाकिस्ताननि एयारक्राफ्टखौ गावख्लायनाय बे फाइटार जेटखौ। स' बे S-400नि दारैनो बे पाकिस्ताननि एयारक्राफ्ट जे फाइटार जेट फैदोंमोन बेखौ गावख्लायनाय जादों आरो। बे S-400 आरो BMD बेनो इन्डियानि मस्ट पपुलार आरो मस्ट पावारफुल एयार डिफेन्स सिस्टेम आरो। बे BMD आरो S-400नि दारै बालास्टिक मिसाइल आरो निउक्लियार बमखौ सिन्थायमानि होबथानो हायो होननानै जों मिथिदों आरो। बे S-400खौ इन्डियानि सुदर्शन चक्रबो होननानै बुंनाय जायो आरो। माने इन्डियान माइथोलजिनि मस्ट पावारफुल गड लर्ड विष्णुनि बे सुदर्शन चक्र जे लायो बेजों रुजुनाय जादों आरो। दा बेखिनिया क्लियार जाबाय। फारसेथिं पाकिस्ताननिखौ जों एसे नायनोसैलाय। दायो पाकिस्तानाव 7 थाल' एयार डिफेन्स सिस्टेम दङ। बेनि गेजेराव टटेल 700 थाल' इउनिट दं। बेनि गेजेरावनो 100 थाल' बिसोरनाव माने लान्सार दङ। बेनि अनगायैबो पाकिस्ताननि हाइएस्ट रेन्जआ जाबाय 250 किल'मिटार। 250 किल'मिटारब्लाबो पाकिस्तानाव गंथामल' सिस्टेम दङ आरो 250 किल'मिटारसिम माने कभार खालामनो हानाय मोनथामल' सिस्टेम दङ। बेनि अनगायै बाखि माखासेया माने अबावबा 50, अबावबा 20 किल'मिटार, अबावबा 25 किल'मिटार बिदि गोजासो आरो। बेनिफ्राय पाकिस्तानाव बालास्टिक मिसाइल डिफेन्स सिस्टेम गैया, जेरावनोखि इन्डियायाव 5 इन्टारसेप्टर बालास्टिक मिसाइल डिफेन्स सिस्टेम दङ। दायो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय रुजुना नायोब्ला पाकिस्ताननि एयार डिफेन्स सिस्टेमा जोबोद लोरबां आरो इन्डियानजों रुजुना नायोब्ला जोबोद लोरबां। आरो बिसोरनि एयार डिफेन्स सिस्टेमा बांसिन चाइनानिफ्राय लाबोनाय गोजा। आरो बिसोरनि एयार डिफेन्स सिस्टेमा मालाबा खामानियानो होआ। दाख्लैबावैसो जाखिनि इन्डियानिफ्राय सिन्दुर अपारेसनाव थांदोंमोन, एयारक्राफ्ट ड्रन थांदोंमोन, बेखिनिखौनो पाकिस्ताननि एयार डिफेन्स सिस्टेमा लाखिनोनो हायाखै आरो। दा बेफोरखौ नायोब्ला पाकिस्ताननि एयार डिफेन्स सिस्टेमा जोबोद लोरबां। दा बेखिनिया क्लियार जाबाय।
स' लोगोफोर दायो जों नायदोनि लैथोनि बिखायाव दावहा नांनायाव सोरहा बांसिन गोहो दं। स' बे बिथिङाव नायोब्ला भारताव गंनै एयारक्राफ्ट केरियार दं, INS बिक्रम आदित्य आरो INS बिक्रांत। दा बे केरियारा भारतखौ लैथोनि बिखायाव दावहा नांनायाव जोबोद गोहोगोरा खालामो। गोबां फाइटार जेटफोरखौ लैथोनि बिखानिफ्राय बिरहोनो हानायनि गोहो लाखियो। बेयो मोनसे भारतनि गोहोनि सिनायथि। गुबुन फारसे पाकिस्तानाव गंसेबो एयारक्राफ्ट केरियार गैया। बे राउन्डआव भारतनि देरहानाया रोखा। फारसेथिं साबमारिननि बिथिंखौ नायोब्ला इन्डियायाव गासै 18टा साबमारिन दं, डिजेल इलेक्ट्रिक साबमारिन आरो निउक्लियार साबमारिन। बे मोन्नैबो रोखोमनि साबमारिना इन्डियायाव दं। बे साबमारिना दैयाव थाखुमानानैनो सुथुरफोरखौ सिलिंखार खालामनो हायो। फारसेथिं पाकिस्तानाव गासै गं 8टाल' डिजेल इलेक्ट्रिक साबमारिन दं आरो बिसोरनाव निउक्लियार साबमारिन गैया। बेखायनो बे बिथिङाव भारतनि रुजुनायाव पाकिस्ताना लोरबां। बेनि अनगायैबो भारतआव गं 13टा एक्टिभ डेस्ट्रयार जाहाज दं, जेराव पाकिस्तानाव गंनैल' डेस्ट्रयार जाहाज दं। दावहा नांग्रा दावहारुफोरनि गेजेराव भारतआ 294 जाहाज हानजा दं, जेराव पाकिस्तानाव 114ल'। लोगोफोर, लैथोनि बिखायाव दावहा नांनायाव पाकिस्ताना इन्डियानि रुजुनायाव लोरबां। दा खोथाया जाहैबाय मा, दावहानि गुबै फोथारानो जाबाय मैदान एबा हा। बेनि बागै एसे नायनोसैलाय। दा बे बिथिङाव दावहा नांनायनि बागै सावरायोब्ला जोङो टेंक आर्टिलारि आरो माखासे रकेट सिस्टेमफोरनि बागैनो सावरायनांगौ जायो। इन्डियायाव गासै 4201 टेंक दं, जेराव T-90, T-72 आरो MBT अर्जुन टेंक बायदि गोहोगोरा टेंकफोरा इन्डियायाव दं। फारसेथिं पाकिस्तानाव 2627 थाल' टेंक दं, जेरै आल-खाले, T-80 यudh, आल-जारार बायदिफोरा दं। बेफोर टेंकफोराबो गोहोगोरा स्ट्रं, थेवब्लाबो भारतआ पाकिस्ताननि एसे आवगायाव दं। आरो आर्टिलारिनि बिथिङाव नायोब्ला इन्डियायाव गासै 3243 आर्टिलारि दं आरो फारसेथिं पाकिस्तानाव 3238 आर्टिलारि दं। बे बिथिङाव नायोब्ला मोन्नैबो हादोरा बराबर। नाथाय सेल्फ प्रफाइल आर्टिलारिया पाकिस्तानाव बांसिन दं, गासै 752टा। फारसेथिं इन्डियायाव 140टाल' दं। माल्टिपल लॉन्च रकेट सिस्टेमा इन्डियायाव गासै 702टा सिस्टेम दं, जेराव 527टाखौ सीमायाव एबा बर्डाराव दोननाय जादों। फारसेथिं पाकिस्तानाव गासै 602टा सिस्टेम दं, बेनि गेजेराव 421टायाल' एक्टिभ। दायो बियो क्लियार जाबाय। थ' लोगोफोर, दायो जों नायदिनि आरोबाव बेनिख्रुइ देरसिन आरो बयनिख्रुइबो गिथावनासिन गोहोनि बागै, जाय दसे समनि गेजेरावनो फुरा दावहा थिलिखौनो फोजोबस्रांनो हायो। बेनो जाबाय मिसाइल आरो पारमाणु हाथियार। इन्डियायाव गासै 66टा बालास्टिक मिसाइल दं, जेरै अग्नि, पृथ्वी, ब्रह्मस बायदि बायदि गोहोगोरा मिसाइल। अग्नि 5नि रेन्जआ 5000 किल'मिटारनिख्रुइबो बांसिन। बेखौ बुहुमनि मादावनो गिथावनासिन मिसाइलफोरनि मादाव मोनसे मानिनाय जायो। ब्रह्मसनि गोहोआबो ओरैबायदि जे बियो सुथुरनि थावनिफोरखौ पिन पइन्ट खालामना नोजोर होना डाइरेक्ट फोजोबस्रांनो हायो। फारसेथिं पाकिस्ताननि आखायावबो 90टा बालास्टिक मिसाइल दं, जेरै शाहिन आरो गजनबी बायदिफोर। नाथाय बेफोर मिसाइलनि रेन्ज आरो नोजोरफोरा भारतनि मिसाइलफोरजों रुजुयोब्ला एसे खम। पाकिस्ताननि बांसिन मिसाइल आरो टेकनिकफोरानो चाइनानि गोजा, नाथाय इन्डियाया बांसिन गावनो बानायनाय। दायो पारमाणु हाथियार एबा एटमनि खोथा बुङोब्ला लोगोफोर, इन्डियायाव गासै 180टा निउक्लियार बम दं, जायनिखि जोबथा आरो बयनिख्रुइबो देरसिन गिथावनासिन हाथियार। गुबुन फारसेथिं पाकिस्तानावबो गासै 170टा निउक्लियार बम दं। लोगोफोर, बे बिथिङाव खिन्थु पाकिस्तानाबो बांद्राय गाहायाव नङा। दा खोथाया जाहैबाय मा, जुदिसो मोन्नैबो हादोरा निउक्लियार बमखौ जै इउज खालामबाय, अब्ला रावबो बासिनायानो नङा। ना सोरबा देरहागोन ना सोरबा जेनगोन। रावबो देरहासार आरो रावबो जेननाय बासिनायानो नङा। ना सोरनिबा एयार डिफेन्स सिस्टेमा खामानि होगोन, ना बिसोरनिया खामानि होगोन, ना जोंनिया खामानि होगोन। माने जेबो बासिनायानो नङा। बे निउक्लियार बमा ओरैबायदि सिलिंखार खालामनो हायो जे बुंनोनो नांला आरो। दा बेखिनिया क्लियार जाबाय। नाथाय जुदिसो बे निउक्लियार बमखौ दोनथ'ना बेलेग हाथियार आरो टेकनिकजों दावहा नाङोब्ला थारैनो जों हिन्दुस्तान एबा भारतआ देरहानाया रोखा। बेल' नङा, भारतआ गावनो खुद हाथियार बानायो, जेरै तेजास फाइटार जेट, अर्जुन टेंक आरो मिसाइल बायदि बायदि। बेजों लोगोसे दानि समाव रासिया, फ्रान्स, इजराइल आरो आमेरिका बायदि हादोरफोरा इन्डियानजों लोगोआव दं आरो गोबां हाथियारफोर हरो। बेनि अनगायैबो QUAD आव इन्डियायाबो दंफायो, जाय इन्डियाखौ बांसिन गोहोगोरासिन खालामो। फारसेथिं पाकिस्ताना चाइना आरो तुर्कीनि सायाव दुगामारा। दायो आरो बांलादेशआबो पाकिस्तानजों जोबोद मोजां सोमोन्दोआव दं होनना मिथिनो मोन्दों आरोना। अब्ला
थेवब्लाबो जोबथारनायाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नायोब्ला मिलिटारि बाजेटनिफ्राय लानानै मिलिटारि संख्या, हाथियार, आर्टिलारि, टेंक, फाइटार जेट, जाहाज, साबमारिन, मिसाइल, एयार डिफेन्स सिस्टेम फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो गोहोगोरासिना जाबाय इन्डिया आरो इन्डियायानो देरहाथावथावखाबो। स' लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला। थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। नेक्स्ट भिडिअआव बेनिख्रुइ साबसिन मोनसे टपिकआव लोगो मोनगोन। जै बर' हारिनि, जै भारत हादरनि।